पुलानो नन बेलेगे हामबाय स्पेशली कक्तिपारा नंगै नंगर फाइसब गयमानि बेलेखेनो खातो दुखा मिया महाय जरानि ते सेकांगनो अर ताताल बरक खरचा खरनै सिनि त्रिपुरा मथानि बरक ते गुबुन पार्टीनि बरक नबो फ्री अफ कस्ट कम्बल बांनानि हनै सालायै रेगावो कम्बल फ्री अफ कस्ट मानानि केबो जत खाथं खाजाके थांलायखा थांलायमानि बिसिंतै बर आरो 10 टानि सिमि आजगलायमानि 1टा 1.5टा बरन बाजिखा कम्बल बाखा पुसुकलिया बंखान खेनाकां तबे कम्बल बाबानि जागलो बरंनि लास्ट मीटिंग डिसिजन के जॉइनिंग प्रोग्राम हनै जे कक आतासिउ एके सिनि जे मथानि नै थानाय रंनो फाइना बुया तंला बुया कम्बल खिबि कामना बुया अंलायखा लासि करं लायखा लासि करं बिसिंग फानो बरब कक सेफान पुंलिया तबे बरंनि बेनारक बरक जागलायनाय मीडिया तीनाय बर हाइलाइट खलायखा त्रिपुरा मथानि 51 परिवार 260 बुटा रकनि साखा अब टोटली फल्स बेलेखेनो अब दालाल बा ताताल नों खायजों पुरानो सिनि जे व्यक्ति मिया थानाय रंनो नों पार्सनेल संगै नों सराय सराय साइमाखा बरंनो कम्बल बांना तालांखा फ्री बा मागानां बांना तालांखा थांखा खाथं खाजाके जतनो मासिं जराबो रि कुथुम जतनि दरकार किन्तु लास्ट मुहूर्ते बरंनो जॉइनिंग प्रोग्राम छेरका के तो बरक जे बुसिमानि बिसिंतिनो बरक बेनारक फ्लैग रक रमिया तो लाइनो तो बासाखा ताक फनो बरक सिनि बुबाग्रानि छामपली तलां तंबायको कुल मुसाफान देरामा करै किन्तु अरो खरकसा जे मिया जे नुकजांमानि ओ जे करा बिनि दागनां तो करा आसल बुं तो मंगल बतो त्रिपुरा मथनि फाइ उनसाव त्रिपुरा मथ बनि सिरिना सिकरै बबाके त्रिपुरा मथनि फाइ उनसा महाय दालाल तो आसायमानि पाथाले गातो मन पुइला सिजागो बो पुइला सिमि बिन बोफा থেকে जन्म থেকে बरो किसा किसा गुबुननि बेरे खालायजों सबो पार्टी खायजोंगो तबे त्रिपुरा मथ सराय सेराके बना आं ताक सुजरा फाइमानु गियाखौ बबाके मिया मीडियान बसखांगो त्रिपुरा मथनि आं आसुक बुतार तुबिनाय आसुक फेमिली फाइकानि साराका बबाके साराकाबो काजे आं बनो खुशी आरो नामुसंगो महाय दानदाली चोइताली सिने पाथले एकरो चलिया बेलेखेनो एलार्ट ना नांनाय हासिको ते अरो नुकजाखा सब मिया नरो तो नुखाना आंद्रस बाबा हैं बिद्युत बाबा कयता कामचलि स्लाइनाय ब मिया रुपनाय फेकारो पाथले काजे आं बनो एलार्ट नामुसंगो बिद्युत बाय आं सिनेमान ताबु गया बनो पर्सनली बहुत बছर आगे सिनिजाक एमडीसी हॉस्टेल बाबाय आं तंगै कायसा पार्टी खेलाई फेलाई जा किन्तु बयजों महाय आनि बरंग तालांगिनाय कमल बानाके बागनि नों सराय सराय नों आरो तंगै नों जॉइनिंग प्रोग्राम व्यवस्था खालायबा जॉइनिंग खायजों नों साबनो खाय आबनि मेटार किन्तु आनि साधारण बरंग तालांगिनाय नों कमल बानाके बागि रहदि नों आतांगिनाय जबरदस्ति के नों आरो फ्लैग बालायनाय नों जॉइनिंग प्रोग्राम खायजों चायथखा आबायके चलिगला जों बेलेखेन एलार्ट दं हायसिकक नों आसो खमादा दंखाबा नोंथांनि सिंनो विलेज काउन्सिल खालि फुंगिं मामा नों आरो बाबा जो जेसेबा नाडी किन्तु लास्ट किन्तु नों नारी रूप खालायके शेष बहुत बाबा रूप नाय फाइनाय नुखा ऑल इंडिया वो लास्ट दिया नारी रूप खालायनाय जतन कां आलंनि माथांगो काजे आं स्पेशल बिद्युत नां टारगेट खालाय हायसिकक निन आसुक चैलेंज दंखे नों माथो फायदि हायसि सराय सरायके नोंथांनि खकदा सामथां खालायके नों मिया आनि पाथेलायका तो ताप सुतरा शांति सृष्ट कोनो और प्रॉब्लम करि हासि जस्ट दुर्भाग्य सामथांथानि कम्बल फ्री ना फायदे नि थांगैसे तिनि माहि घटना आरो नों पार्सनल बरंनो संगि सराय सराय साइमाका म जबरदस्ति खालाय बरंनो लाइन बासारै फ्लेग बालानि चायथखा किन आबो जीवनो जों बरंनो जों नागार तिमे हासिको नो मिडियानो हामबाय जों खोनाका मिया पाथले आगात बिसिओ बीजेपी नि बिसिंतिखे एकानो फैमिली ताई 206 बुटार जॉइनिंग नाखा हनै हाइकेनो ओ एलाकानि सिनि कर्मीरक एज ए लीडर हिसाबै आनो साहका सर हबा हाय और जॉइनिंग तातालखे नावो एकमात्र बरकनि ओ बिसो फायै कम्बल बांना हनै स्पेशली कम्बल गोसांमा जरा फ्री बांना हनै आबाके सावै बरकनो ताताल थकरियो बरक आ जागाओ रिंबाय जॉइनिंग नाखा किन्तु संगठन राजनीतिक क्षेत्र ठीक আছে নি राजनीतिक बिसिंतिके हामजामो तंगागा तो नाय मानो
गणतन्त्रआव किन्तु अ बाहायके थकायै पाब्लिक नो हयरानि खालायै सिनि अ एलाकानि विशेष खालाय बोरैरकनो बिसि कारण बोरैरक तो नगो फेमिलि तंनायबा बरखे कम्बल मा खाका फ्रि मा खाका मुसुंगो थाङै ना हाका हांके तिनि अननि नोंनो कुइसन खायकेना बंनो सोंकाना बरकनो एक टोटाली बरकनो कम्बल फ्रि रनानै हनै रिंमाने आरो कुनु पार्टीनि बंनो उल्लेख करै रिंफुरो बंनो एकमात्र कम्बल ना फाजि हनै रिंमानि हांके आरो थाङै बरक प्राय 2 घन्टा मतो मा सुखानो कम्बल सपाय को हायके बंनो आबा रेडि करिता आबायके अरनि कयेकजन लिडार बरक माने बीजेपीओ जास्ट बरक किसे मिसा रां पुइसार माना आबाके रां रुइपनो नङारो कायसा बागनान बागि कायसा प्रसेस ना दिहिनि हंकाना हंका रां रगु जेरा थाजों लिडार माने अरो जे विकास तामनाय मंगल सं आबायकेनो रां किसे मिसा माखाना किन्तु एक्चुअली मंगल तो कोनसिनि मथानि कर्मिया बो आगे आईपीएफ ति खायउनि खनावो हायपनो आईपीएफ ति तो करिखान हनि मानो आबनि बिसिंगो बरक बीजेपीओ बथाङै हयतो रां किसा अमाउन्ट कतरक माखाना आबनि बागै बर आबाके कारण जेहेतु पुलन थेकेन बीजेपी खायजे गयाबो हायका सिनि बोरै रक बा सिनि बुमा बदलक बरक बा जेहेतु बो बीजेपी आन हनि वानसुकुन्यो बरबो थांगाता हायका तिनि फ्राय सराय निनि मीडिया थ्रुते परिष्कार बं खुक्ति कक माखा जे बरक ओ जागाओ कुनु त्रिपुरा मथानि बीजेपीओ जयनिं खाया बरक एक्चुअली बीजेपी रंनो ताबु मेन टार्गेट नखा बसकाङो लोकसभा इलेक्शन ओ लोकसभा इलेक्शन बरकनो हयरानि खायनानि तिनि नग मेडियानि बिसिंतिके सारा त्रिपुरा राज्यआव नुगुइ तंगु बा नाय तंगु लुकु रक अबायके माने अबायके जयनिं नाउ नाउ त्रिपुरा सन जयनिं नाउ हनै खनाव उ अन्य ब्लेस अब अबायके नानानि बागै बरक अबायके प्लानिंग खायजाक बीजेपी रंनि मेन विशेष का आबसे बंनि किन्तु त्रिपुरा मथाव माने सिन त्रिपुरासन बिसिंगो त्रिपुरा मथा बुबाग्रास न सारा केबो ते अन्य पार्टी खाया अब सराय अब एकदम भरकनि बिसिंगो थैयो हाबका महाराज जेतु अमुखा सिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड दिमानि बागै सिनि थिनांनि बागै सिन टंथाय सिन साथानि मानथायनि बागै बुबाग्रा जेतु सभा खायो सिन त्रिपुरासा लुकुरकबो ठीक आबा हायकेनो बुबाग्रानो लगिरि तंगो दिनि बंनि खुकनि बिसिंतिखौनो जों क्लियार नखा ताबफोना बरक बुबाग्रा सारा टेकेब करै जों बुबाग्रानो लगिरनाय अककनो बरबतिनि कसारु आबनो बागैनो आं विशेष खालाय बीजेपी जारा दाबुक लिडार नि तंनाय रक बरक विशेष खालाय पुस मानानि बागै जागाव थकायै जयनिं खायो हनै नो आ जयनिं खायमान बिसिङाव दङ बं बीजेपी नि बिसिङाव न जारा बीजेपी खाय तंनाय बिनि बा बनि बुमा बा बनि पि आबा हायरनो तुफायै जयनिं खाय फुनुगि दं किन्तु बरक आगे अगत लेदिसि बीजेपी एके आबा एके मीडियाआव फुनुक्ति त्रिपुरा मथा बा आस्ते बाइक हनै आबानस बरक सानानि बागैसे बरक प्रसेस खाय दङ किन्तु त्रिपुरा मथा कुन दिनो बाया त्रिपुरासा कुन दिनो दफानो बेमानि खाया दफानि लगिनो तंनाय अब नरक मीडियान थ्रुतिनो आं ओ बीजेपी जारा लिडार्स तंनाय रंना साना मुसुंगो अब हायके ताताल थकायै अब हायके जयनिं तानारि नाना हायके परकाइछ नर जनसभा खाय फुनुगै नादि अबनो आंको कसारु अब हायके ताइ ब्लेज थाङै अब हायके जदि थकायै अब हायके जदि जयनिं नाउ हंगाके सोंबो आसुगि तंलाक सोंबो बनि पदक्षेप सोंबो नानाय किन्तु कुबुइनो हायके जों राजनीति गणतन्त्रआव जों केमनो बादा खाया किन्तु अब हायके थकाय कुनु जागाव जदि अब हायके जुनु प्रग्राम खाय दं हायके सोंबो अबनि प्रसेस बा पद्धति जों बाहायके खायनाय अब सोंबो प्लानिंग खायजांनो आसन कक नं थानि कसारु